इलेक्शननि सिगाङाव बिथाङा जेरैबायदि माखासे कमिटमेन्टफोर रायजो राजा बिथांमोननो होदोंमोन बेफोरखौबो रायजो राजायाबो नटिस खालामदों नाथाय दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा टटेलि फेलार जादों। लोगोफोर जोंनि बिटिसिआव आंग्रि मोनदा मासे ओंखारदों एकदम गोसोमसोम बन दादा खानाय खिंख्रि खिंख्रा दा आंग्रि मोनदानि नामानो जाहैबाय रुंगुल बर' दा बिथाङा ससियेल मिडियायाव ओंखारलाबायनाय बिराद जानला मोनला मानि लाला लालि बिपिएफ दोलोखौ बखिलाबायलायबाय नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन आं मैयासो ससियेल मिडियायाव नुदों बेखौ आरो बे 5 बोसोराव आं बिथांखौ नुवाखै दा 5 बोसोराव मानि बबे गुदुङाव हाबना थाखो मानि थादलालाबायदों आरो बिथां दा दिनैसो ओंखारदों दा जोङो बेखौनो सिन्था खालामनांगोन 5 बोसोराव बिथाङा दैखराव हाबनानै थाखो ना कालभार गुदुङाव हाबनानै थाखो ना बे माबा माबि गुदुंफ्राव हाबनानै थाखो नङा होमब्ला दा दिनैसो बिपिएफ दोलोआ इलेक्शननि सिगां मा होनो प्रतिश्रुति होनायखौ मावफुंनायाव फैलार होनला फैलायबाय सेसना रायजो राजा नोंथांमोन सोर फाग्ला मिनिनो ओंखारो जानांगौ बिदिखौलाय दिनै सरखार दानाया 2 दानल'नो जादों मास मोननैयावनो दिनै मा मावदों मा मावाखै नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दा दिनै दाखालि अरुनदयानि थाखा होलाला जोबलायबाय आइजोफोरनो सरखार फैनायनि लोगो लोगो आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि नामै थाखा होलाला जोबलायबाय होआखै रुंगुल बर' नोंथाङा ससियेल मिडियायाव नुवाखै आरो लाइमोनफोरनि थाखाय 100 कौटि ग्रेन्टि होदोंमोन दा बेखौबो रानलाला जोबलायबाय फैसायाल' हाबनो बाखिसै सेलेक्सन जाजोब्बाय नै बे दानावनो हाबसिगोन आरो बिनिफ्राय मा होनोमोनलाय आइबिएस गरिब गुन्द्राफोरनो 10,000 बेखौबो होलाला जोबलायबाय दानि फैसाया हाबनोसै नों मा फात्ता मोननोब्रा रुंगुल मा फात्ता मोननो दिनै नोंथाङा बबेबा गुदुङाव थानानै बेफोर मावनायखौ नुवाब्ला आरो बे गुदुङावनो हाबना थाहैफिन रुंगुल बर' आरो मबाइलफोरखौथ' गिदिरखौ बायनो हाया दा बिनिखायनो बिथाङा निउसखौ नुवाखोमा दा आङो रुंगुल बर' बिथांखौ बुंनो लुबैदों दा रुंगुल बर' बिथाङा जेरै गोसोम माने एरैनो बिथांनि गोसो मोदोम जिउ गासिबो गोसोमजोब बेनाव मोजां साननाय माने सोरां साननाय गैया बे लिडारनाव आरो बिथांखौ जुदि इउपिपिएलनि सासे नेता आरो लिडार होनोब्ला माने बिराद लासिंसिं जागोन जिहेतु बिथांनाव खुनु लिडारनि क्वालिटियानो गैया बोरै बे इउपिपिएल दोलोआ थांनांगौ जाखो बे इउपिपिएल दोलोआ रुंगुल बर'मोन बायदि बिथांमोनजों जुदि दैदेनजानांगौबा बे इउपिपिएलआ थाबावो रायजो राजा नोंथांमोन हांगार जागोन जायनि थाखाय दिनै हांगार जादों इउपिपिएलआ आरो फैगोन एमएलएआव सासे आरो सानैनि बारा इउपिपिएलआ जिन्दिगियावबो देरहा रायजो राजा नोंथांमोन आरो बे रुंगुल बर' आरो राजु नार्जारि बिथांमोनहा जुदि ससियेल मिडियायाव फैनानै गोब्रामबावनांगौबा बे सानैनि गेजेराव सासेबो देरहाबावनाय नङा ओरैबायदि दा सिन्था खालामदो रुंगुल बर' बिथांमोना थांनाय 5 बोसोराव सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव बेसेबां जोंनि आइजो माहारिफोरखौ बिथांमोना थगायबोखो जाय बिथांमोना बिपिएफ दोलोआव दङ बे बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि रां मोना होनलालाबायनाया सोरमोनलै रुंगुल बर' सोरमोन इउजि ब्रह्म बिथांमोन बायदियानो बिराद गिदिर मिथिङाव बुंदों इउपिपिएलना आरो नोंसोर बायदि आरो गोबां माने इउपिपिएल माने नेताफ्रानो बुंदों बिपिएफ दोलोआव जाय थायो जेबो मोना होननानै न'बो मोना माबाबो मोना माने लाला लालि जिखि माने सरखारनिफ्राय फैया जेबो मोना होननानै बिपिएफ दोलो सापर्टारनो जेबो होआखै नोंथांमोना बेफोरबायदिनो गोबां थगायबोदों रायजो राजा नोंथांमोनाबो मिथिगौ आरो इउपिपिएल सरखारनि दिनाव गोबां आइजो माहारिफोरखौ लानानै राजनिथि गेलेबोदों सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव अबेबा अरुनदयानि नामाव आरो बेफोरबायदिनो गोबां लिलि लाला आसनि बानायलाबायनानै ओरैबायदि मोनथारसिगोन ओरैबायदि मोनसिगोन नैबे मासावनो मोनसिगोन आरो बिपिएफआव थानाया मोनलाबायनाय नङा होननानै गोबां जइनिं खालामलाबोदों आरो ओमफ्राय लास्ट पर्यन्त दिनै बिथांमोना थगायै सरखाराबो दिनै जालदाब गोग्लैदों आरो नङा होमबा खान्थाल गोमोना गोजौनिफ्राय गुब्रुनानै हायाव फ्रुस गुब्रुनानै बेगरफ्रा लेथेर फेथेर जानाय बायदि नङा होमब्ला बे इउपिपिएल दोलोनि रायजो राजा बिथांमोनाबो खारनो गोनां जादों जाय जेरै गोसो एरै खारफिननो रोंदों आरो दा बै खान्थाल गोमोननि जेनाखि बेगरा बेरफुनानै जेरखम गोसारला लाङा बिदिनो गोसारलाबायनो गोनां जादों आरो दा थिग टाइमाव रायजो राजाफ्रा सिन्था खालामनो रोंदों साननो रोंदों बिनि थाखायनो दिनै बिथांमोना बिपिएफ दोलोखौ मदद होदों आरो देरहादों
आरो दिनै देरहानायनि उनाव रायजो राजाफोरनि थाखाय गोबां माने बिथिंजों खामानि मावनो थाखाय दिनै BPF दोलोनि सरकारा आखायाव लादों। दिनै लामा सामा गोबां बेखेवदों, गोबां मावगासिनोबो दं आरो नै दा गोबां आसनिफोरखौ होदलागासिनो दं। दा बेफोरखौ दिनै UPPLनि नेताफोरा नुवा नामा? जों बेखौसो सिन्था खालामनांगोन रायजो राजा नोंथांमोन। आरो फाग्ला बिटिआराव हाग्रामा महिलारि सारा रायजो खुंदों होनलाबायलायबाय नङा होमब्ला? बबे दुनियाव बिटिआर नुखो बेयावलाय? बिटिआर दं बेयाव रायजो राजाफोर? बेथ' मानाव गिदिर महिलारि सार बिथांनि सुक्तियाव खालामनाय BTCसो, बेयावथ' बिटिआर गैया। नोंथांमोना बे NDFB बिदा फंबायफोरखौ थगायनानै मा लाबोआमोन? बिटिआर लाबोदोंमोन। बिटिआर सुक्तियाव 1%बो नोंथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै। बिटिआर सुक्तिखौ लानानै नोंथांमोना 5 बोसोर सरकार सालायदों, 5 बोसोर मालायनि उन खारफानानै रायजो राजाफोरखौ थगायबाय थादों। लास्टआव मा जादोंलै? रंगुल बर' नोंथांमोन बेखौ गियान दं। दिनै नोंथांमोना बिटिआर होननांगौनि खुनु माबा गैया, मोन्थाय गैया। दिनै बिटिआर गैया बेयाव। नोंथांमोननि बिटिआरा मा लांखांनो हांगार जालांखांबाय आरो बिटिआरखौ नांगौबा माने जोंनि BTCनि बाहेरायावसो थांनांगोन नामा रायजो राजाफोर? बिटिआरानो गैखायाबा बे जायगाया BTCसो, BTC। प्रमद बन्दु बिथांनि बिटिआरा जुदा देशआवसो फाथायहरबाय। हाग्रामा महिलारि सारा माबायाव सुइजारलेण्ड ना माबायाव अबेबा फाथायहरबाय आरो दा बेयाव थांजोबदो बिटिआरनि नेताफ्रा, दैदेनगिरिफ्रा, बे गेसाव लिडारफ्रा बै माने सुइजारलेण्डनि बिटिआराव थांबानो जाबाय। जोंनि BTCआव गैया। नोंथांमोना जेबो मोननांगौनि मोन्थाय गैया। आरो नै दा माबा माबि खोनालाबायदों, आंबो एसे दुखु मोनदों। दा UPPLनि सोरनोबा रायजो राजाफोरनो BPFनि नेताफ्रा गरसे गरनै हरनांगौ होनलाबायनाय खोनादों आङो। लाब गैया। बै समाव UPPL सरकारनि दिनाव सोरबा जोंनि BPF दोलोनि मानसिफ्रा, BPF सापर्टारफ्रा हासि गंसेजों समान UPPL सरकारनिफ्राय माबा मोनदोंमोन नामा रायजो राजा नोंथांमोन? दिनै देरहाखांनायनि उनाव बैफोरखौ बावोब्ला बिराद गोरोन्थि जागोन आरो लाजिनांगौ। दिनै बिथांमोना होआखैबा जों मानो होनो? आरो बिथांमोननो जुदि होनांगौबा जों मानो बिथांमोनजों फेर फाथिनानै बिथांमोनजों जों मानो इलेक्सन गेलेनानै देरहानो गोनां जाखो? जों बेखौसो सिन्था खालामनांगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। गोबां बाथ्रा बुंनो गोसो गैला दिनैनि दिनाव। दा माखौबा सानबा माने दुखु मोनो आरो, नङा होमब्ला? जाय बेक्तिफोरा भटार गांसेबो कालेक्सन खालामनो हाया, बै बिथांमोनासो दिनै जानायनि थाखाय ओरैबायदि जमगासिनो दं आरो। दा बेफोरबायदि परिस्थितिखौ जों नुबोबाय थादों आरो। दा गोबां बाथ्रा बुंथ'ला, नेक्स्टआव बुंनो गोनां जागोन। आरो खोनादों जोंनि BPF सापर्टारनि अनगायैबो UPPLनोबो होग्लुंलाजोबसिगोननो माबा माबि बिदि खोनादों आरो। दा बेफोरबायदिबालाय जों UPPLजों नांनांगौनि खोथाबो गैयामोन। जोङो सोरजोंबा होसोजानांगौनि खोथाबो गैयामोन, सोरजोंबा बुजानांगौनि खोथा गैयामोन। आरो BPF दोलोआबो सोरजोंबा गारि सावजानांगौनि, सोरजोंबा गारि देफाय जानांगौनि खोथाबो गैयामोन आरो रायजो राजा नोंथांमोन। दा फैगोन समाव बुंनो गोनां जागोन। माने जोंथ' बिदिनोखासै नङा होमब्ला?